नोंथाङा सोंदोंमोन दि मानि महरुत माने बे महरुतआ जों महरुत बायदिबो बुंजाथारा बेखौ जोङो जास्ट ओरैनो नैबे जोंहा बिनानावा बे बोसोराव गिबि मेथाइ रोजाबजेनदों आरो ट्रेक बे मेथाइखौ आंनो सुजुदोंमोन आंनो देंखो होदों ओमफ्राय रोजाबदों जोंहा नैबे बिनानाव कनिका बर'आ जोबोद मोजां रोजाबदों डुयेल मेथाइ माबाया फैनो हायाखिसै जाय सेंग्रा रोजाबदोंमोन मेल फिमेल मेला फैनो हायाखिसै उसुबिदानि थाखाय दा थेवबो जोङो दिनैनि जोंनि बे मेथाइखौ जोङो दिनैनिफ्राय रायजोफोरा खोनासंनो मोनसिगोन आरो बे मेथाइखौ खोनासंनानै रायजोफोरा अनसायना लागोन होननानै जोङो नैबे जों आफा इसोरनि सेराव आर'ज गाबनानै जोंनि दिनैनि बे मेथाइखौ फोसावनाय जासिगोन आरो बे मेथाइखौ आरो आं बुंखानाय जाबाय दा नैबे आंनि सोलिफुबाय थानाय जोहोलाव जांगिला बे सावथुनाव नुनो मोनगोन मिउजिकआ जोंहा बे फंबाय रङियानि हेमन्त बर' बिनि मिउजिक होनायाव एक्टर एक्ट्रेसआथ' बे जोहोलाव जांगिलानि फिल्मनि एक्टर एक्ट्रेसआ जाबाय अलंबार गयारि फुजा बर' पामपुलि गयारि आं थाबाय आरो माखासे दंबावो मोजां मोजां आर्टिस्ट माब्लासोआव नोंथांनि बे फिल्मखौ नुहैनो मोनगोन जोहोलाव जांगिलाखौ मथा मथि आगष्टनि जोबथासिमाव रिलिज जागोन कमप्लिट जाबाय नामा कमप्लिट एसे दंबावो आद्रा दा बेखौ बे शुटिंखौ आङो नैबे मासनिनो 25 खालारनिफ्राय जागायफिनगोन स्टकआव दंथ'यो दा बेखौनो आं खावलायनो सानो नैबे मेथाइआ जाबाय मोनसे रमान्टिक मुडखौ आं लानानै बानायनाय जादों बे मेथाइखौ बयबो रायजो राजाफोरा अनसायगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय हांख्रायनाय थाबाय आरो मिजिंथिनाय थाबाय मुङा कनिका बर' मिथिनो मोनदों नोंथाङा बे बोसोराव गोदान मेथाइ रोजाबदों माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों आङो दा प्रबिन आदानि माबायाव अनसायनायाव तारमाने एबारसो फार्स्ट मेथाइखौ तारमाने खननो मोनदों सिगांनिफ्राय जों खननो लुगैदोंबाबो तारमाने जोङो खाबुखौ मोनाखैमोन दा आरो प्रबिन आदाया खाबु होनायलाय आङो फार्स्ट दा सिनेमायावनो होगोन होननानै माबा खालामनायाव खोथा होनायाव मोनबाय आरो रोजाबखायोमोन एसे एला स्टेज प्रग्रामफोरखौ बानायोमोन दा रेकर्डिंआ बेनो गिबि मेथ' दा लुबैनाया आंथ' रायजो राजानिफ्राय तारमाने अनसायनायखौ मोननो लुगैदों जायबा खोनासंगोन बिसोरो जाहाथे जोंनि मेथाइखौ फार्स्ट हिसाबै गिबियावनो मोजां जादो बा माबादो इफोरखौ तारमाने लुबैयो आरो लोगोसे थुलुंगाखौ आं लुबैयो आरो